लोगोफोर आं दिनैहाय माइरं जावनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं जावनो रोंगोन ना रोङा बाल्थिं लाबाय माइरं दोननो थाखाय सालिनो थाखाय सान्द्रि जावनो थाखाय संग्राय ओमफ्राय बियो माइरंखौ हाननोसै नायलांबाय थादो आं जावनो रोंगोन ना रोङा माइरंखौ बैथिंजों मासे मोजांसिन नुगोन नामा होमबासो जावनायखौ नुगोन ना सरस्वती बायनायखौ नेबाथाय बैग्रिखौनो मोनजानायसो नंखाला खोमा मोनलाजोब्बाय ए सरस्वती बायबाथाय बायजासिमखौ नेबाथाय बैग्रिखौनो मोनजानाय नंला खोमा होनदां मोनलाजोब्बाय ना ओमफ्राय जाफेरिखाय उसुबिदा बाबा आयौ एफाथाब दिनै सनिबारथ' ना बबासो ना हमनायनि प्लेन खालामलायबाय नामा ना हमनायनि प्लेन माबा दंखायो आंनि खानाया माबाया गंगार लाफा दंखायो गंगार लाफा माजों ना मोनबोबा जानो थाङोबा लाब्रायाव ना फाजा सेन्थेलि माबाखौ माइगाबखौ बिदि बासिबानो स्र' जायो नङाबा बिदि खर' दोनलायबाथाय देनांगौ मानांगौ खामानि एसे बारा जायो बासिखांबानो स्र' जायो बोखांनानै mỗi thằng nè Itu laura. Cari gitu bayang, sana entah. Dia ontai dong apa dong ah? Ontai baru biar mai kapai dong. Sau kerja ni lah, nasi ini nak cari betul nasi.
बिदि जानो फैदों नङा होनबा पर जों दा माइरंखौ जावखांबाय आइबो आंबो जावखांबाय आं बांद्राय रोङा आं जावबाय आइया सालिबाय आरोना बिदिनो सोलोंनाय बायदियानो जाहैबाय जावफाबाय आरो आङो हाबा जाखांनानै बेयाव फैनानै माइरं जावनाया दिनैजों सेकेन्ड टाइम खननै जाबाय आं सिगांबो खनसे जावखांखाबाय ओमफ्राय दिनैनिया सेकेन्ड टाइम जाबाय दिनैजों खननै जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन बेनोसै दिनैनि आंनि फिसा ब्लगा